खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडिअ आं किंकुन मुसाहारि मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों चिरांनिफ्राय। चिराङाव गेदेर जाफुंसार एसटिएफनि सेबनायाव बेबायदिनो चिराङाव एसटिएफनि सेबनायाव हादोर गेजेरारि मि जुनाद गेंनि सोद्रोमा खादों। सागु सोद्रोमा खानो हादों गेंनिफ्राय। एसटिएफनि बे गेदेर जाफुंसारनाय बिटिसिनि हाग्रा सम्पदनिफ्राय मा-9 सनालि मोख्रा बोखांनो हादों। हादोर गेजेरारि गेंआ गुबुन हादोरसायाव बेबायदिनो फालांगि खालामनो नाजादोंमोन। बिटिसिनि सिखना जोहोलाव हादोरारि हाग्रामानिफ्राय सनालि मोख्रा आरो बेबायदिनो हाग्रानि मि जुनादफोरखौ एसटिएफनि सेबनायाव बेबायदिनो सागु हादोर गेजेरारि मि जुनाद गेंनि सागु सोद्रोमाखौ खाबाय। आबुं रादाब लानानै फैदों चिरांनिफ्राय। चिराङाव हादोर गेजेरारि मि जुनाद फालांगि गें हमदों। गिख्रंथाव खारिथि मोनदों। चिराङाव बेबायदिनो हाग्रानि मि जुनाद फालांगि गेंनि सागु सोद्रोमा खादों। एसटिएफनि सेबनायाव मा-9 सनालि मोख्राबो बोखांनो हादों। गंसे स्कर्पिय' गारि आरो गंसे टाटा नेन'जों सागु फालांगिरिखौ खानो हादों। दुथां फालांगिरिफोरखौ गिख्रंथाव खारिथि मोनदों। गेंआव सासे बांलादेशी सोद्रोमाबो दं। खाजानाय गेंनि 7 सोनाब बंगनि आरो 3 आसामनि होनना मिथिनो मोननाय जादों। 27 नं राजा लामानिफ्राय सेबनानै हमनो हायो एसटिएफनि दोलोआ। WB 06Q3755 नम्बरनि स्कर्पिय' गारि आरो AS26 A5190 नम्बरनि टाटा नेन' गारिखौ हमनो हादों। आरो बे गंनै गारिनिफ्रायनो मि जुनाद फालांगिरिनि हेंथायै एसटिएफआ गोख्रों सेबनानै दुथांफोरखौ हमनो हायो। चिराङाव गेदेर जाफुंसारनाय एसटिएफनि गोख्रोंथाव सेबनायाव बेबायदिनो नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नुनो मोनगासिनो। हादोर गेजेरारि गें मि जुनाद हाग्रानि मि जुनाद गें गुबुन हादोरसायाव फालांगि खालामो गेंआ आरो एसटिएफनि सेबनायाव बेबायदिनो मा-9 सनालि मोख्रा गंसे स्कर्पिय' गारि गंसे टाटा नेन'जों लोगोसे सागु दुथां सोद्रोमाफोरखौ खानो हादों। गिख्रंथाव खारिथि हादोर गेजेरारि गेंनि बे मास्टार माइन्ड महरै बेबायदिनो सासे बांलादेशी सासे सोद्रोमा खादों। सोनाब बंगनि 7 आसामनि 3 दुथां फालांगिरिफोरखौ खानो हादों। दासान्दि एसटिएफआ गोख्रोङै सेबनाय सालायगासिनो दं। सिडली थानायाव लाखिनानै दोननाय जादों दुथां दोलोफोरखौ आरो बेबायदिनो गोबां खारिथिनि थाखाय एसटिएफनि दोलोआ सागु दुथां दोलोफोरनिफ्राय गोख्रोङै सेबनानै सालायनानै बेबायदिनो गोबां खारिथिनि थाखाय सेबगासिनो दङ दासान्दि। नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदिनो एक्सक्लुसिभ भिजुएल सनालि मोख्रा बायजो हादोरसायाव एबा बायजो हादोराव फालांगि खालामनो नाजादोंमोन। बे समावनो 27 नं राजा लामायाव सिडलीनि पुलिसनि हेफाजाबा गुवाहाटीनिफ्राय थांनाय मोनसे एसटिएफनि दोलोआ सेबनानै बे जाफुंसार जानो हायो। जेराव गंसे स्कर्पिय' गंसे टाटा नेन' सोनाब बंगनि रेजिस्टार गोनां गारि बेफोर हमनाय आरो बेफोर गारिनिफ्रायनो सनालि मोख्रा हाग्रानि मि जुनाद आरो बेबायदिनो सागु दुथां फालांगि मि जुनाद फालांगि सोद्रोमाफोरखौ खानो हादों एसटिएफनि दोलोआ। एसटिएफनि बे गेदेर जाफुंसारनाय चिराङाव हादोर गेजेरारि मि जुनाद फालांगि गें हमनो हादों। चिरांनि हाग्रानि मि जुनादफोरखौ फालांगि गेंआ बेबायदिनो दैबायनो नाजादोंमोन। बिटिसिनि हाग्रा सम्पदाव थानाय सनालि मोख्रा आरो हाग्रानि बायदिसिना मि जुनादफोरखौ बायजो हादोरसा आरो बायजो हादोराव दैबायनो नागिरदोंमोन फालांगि खालामनो नाजादोंमोन। आरो बे समावनो चिराङाव सिडली पुलिसनि हेफाजाबाव गुवाहाटीनिफ्राय थांनाय मोनसे एसटिएफनि दोलोमा 27 नं राजा लामायाव हाग्रानि मि जुनाद फालांगि गेंनि सागु सोद्रोमाखौ खानो हायो। बे एसटिएफनि गेदेर जाफुंसारनाय आरो सनालि मोख्रा गंसे स्कर्पिय' गारि गंसे टाटा नेन' गारिजों लोगोसे सागु फालांगिरिखौ खानो हायो। आरो गिख्रंथाव खारिथि मोनदों गेंआव बांलादेशी सासे सोद्रोमाबो दं। बांलादेशी नोगोरारि दं सासे बे गेंआव आरो बेबायदिनो गिख्रंथाव खारिथिनि गेजेरावनो 7 सोनाब बंगनि 3 आसामनि आरो बेबायदिनो चिरांनि सिडलीयाव हाग्रानि मि जुनाद फालांगिरिनि हेंथायै एसटिएफनि गोख्रों सेबनाया सोलिगासिनो दङ। सागु हाग्रानि मि जुनाद फालांगिरिनि गेजेराव सासे बांलादेशी नोगोरारि आरो 7 सोनाब बंगनि 3 आसामनि होनना मिथिनो मोनदों। मोनसे स्रुत सुलुटनि बिथायाव बेबायदिनो हराव गुवाहाटीनिफ्राय फैनाय एसटिएफनि मोनसे दोलोआ सिडली पुलिस थानानि असि बिथांनि हेफाजाबाव सेबनाय सालायो आरो सेबनायाव बेबायदिनो 27 नं राजा लामानिफ्राय WB 06Q3755 नम्बरनि
सोनाब बंगआव रेबथुमनाय बे गारिनि नम्बर आरो गंसे स्कर्पिय' आरो बेबायदिनो AS26A5190 नम्बरनि टाटा नेन'बो हमनो हादों STF नि दोलोआ। स्कर्पिय' गारिनिफ्राय मा 8 सनालि मोखांनो हायो। सनालि मोख्रा जेरावनिखि BTC नि हाग्रा सम्पद बावैसो फोसावजानाय गोदानै सिखना जोहोलाव हादोरारि हाग्रामा बेवहाय सनालि मोख्राफ्रा दासान्दि गोबां नुनो मोनदों आरो बेनिफ्रायनो दुथां गेंनि दोलोआ बेबायदिनो बायजो हादोराव बायजो हादोरसायाव फालांगि खालामनो नाजादोंमोन बेफोर सनालि मोख्राफोरखौ आरो बेबायदिनो मोनसे स्रोत सुलादनि बिथायाव STF नि मोनसे हानजाया सेबनानै दुथां गेंनि सोद्रोमाफोरखौ खानो हादों बायजो हादोरसायाव फालांगि खालामनो नाजादोंमोन जुनादफोरखौ। दुखुनांथाव बाथ्रा दि मा 8 सनालि मोख्रानि मादाव मासे सनालि मोख्रानि थैनाय थासारियाव बोखांनो हानायनिबो जों रादाब मोननाय जादों। नोंथांमोना नुनो मोनदों एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै दुथां गेंनि सोद्रोमाफोरखौ बेबायदिनो सिडली थानायाव खानानै लाखिनाय जादों आरो गोबां खारथिनि थाखाय सिडली पुलिस आरो बेबायदिनो गुवाहाटीनिफ्राय थांनाय मोनसे STF नि दोलोआ गोख्रों सेबनाय सालायदों गोबां खारथिनि थाखाय सेबनायखौ सालायगासिनो दङ सिडली थानायाव आरो दान्दिसे समनि उनावनो हाग्रा बिफाना आवथायाव लागोन दुथां गेंनि सोद्रोमाफोरखौ। बे बाथ्राखौ फोरमायदों चिरांनि DFO कुनजुल मुसाहारि बिथाङा आरो मख'जाथावना बाथ्रा दि बोखांनो हानाय सनालि मोख्राफ्रा BTC नि हाग्रा सम्पद गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव हादोरारि हाग्रामानिफ्राय हाग्रा सिलिंखार खालामनाय इनाय दखलगिरिफ्रा हादोर गेजेरारि फालांगि गेंनि आखायाव फानदोंमोन। फिन खेबसे बुंबावदों बे सनालि मोख्राफोरखौ इनाय दखल खालामनानै थानाय जायगानि बे इनाय दखल खालामनानै थानाय दखलगिरिफोरा सनालि मोख्राफोरखौ हमनानै हादोर गेजेरारि इन्टारनेशनेल गें जुनाद फालांगि गेंनो फानदोंमोन आरो बेफोरखौ लानानैनो हादोर गेजेरारि जुनाद फालांगि गेंनि सोद्रोमाफोरा बायजो हादोरसायाव एबा बायजो हादोराव बेबायदिनो फालांगि खालामनो नाजादोंमोन। बे समावनो STF आ स्रोत सुलानि बिथायाव सेबनानै 27 नं राजा लामानिफ्राय खानो हायै दुथां सोद्रोमाफोरखौ बेनि गेजेरावनो सासे बांलादेशी नोगोरारि दं सोनाब बंगनि 7 दं आसामनि 3 दं दुथांफोरा आरो BTC नि हाग्रा सम्पद सिखना जोहोलाव हादोरारि हाग्रामानिफ्राय हाग्रा सिलिंखार खालामनाय इनाय दखलगिरिफ्रा हादोर गेजेरारि फालांगि गेंनि आखायाव फानदोंमोन सनालि मोख्राफोरखौ। हाग्रानि जुनाद फालांगिनि हेंथायै STF आ दासान्दि गोख्रोङै सेबनायखौ सालायगासिनो दङ आरो जोङो चिरांनि हाग्रा बिबानगिरिनि बिजाथायखौबो जों नोंथांमोननि सेराव फोरमायगोन। बिथाङा बे आयदाखौ लानानै आरो बे दुथां दोलोफोरखौ हमनाय आरो खानानै बे समाव माबायदिहाय सेबगासिनो दं आरो गोबां खारिनि थाखाय STF आरो बेबायदिनो सिडली पुलिसा बेसेबांसिम खारिथि बुथुमनो हादों बे समाव बेखौ लानानैबो हाग्रा बिबानगिरिया मा फोरमायगोन आरो हाग्रा बिफाना बे आयदाखौ लानानै माबायदि गोख्रों बिफाव लागोन बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनो लादों। बे जाथाया जोंनि जायगायाव खोब गोदान फार्स्ट टाइम बेयो बेबादि माने जे इन्टारनेशनेल लिंक थानाय बेबादि मोनसे ग्रुप माने वाइल्ड लाइफ ट्राफिकिं खालामग्रा ग्रुप दङ बेखौ दिनै हमनो मोनबाय मोनानि 12 बाजियाव बिथांमोनखौ माने कासिकत्रानि बे हाइरडआव हमनो मोननाय जादों दा सिडली थानायाव दङ दा जोङो सिडली थानानिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआ हेन्ड अभार लासिगोन आरो एस पार माने वाइल्ड लाइफ प्रटेक्शन एक्ट 1972 जोङो माने अफेन्स ड्र खालामसिगोन आरो बिथांमोनखौ कर्टआव प्रडिउस खालामनानै माने नगजायाव दैथायहरनाय जासिगोन। गासै माने 9 जन माने 9 एक्यूज पार्सनखौ जोङो हमनो मोननाय जादों बिनि गेजेराव बांलादेशनिफ्राय सासे दङ वेस्ट बेंगलनिफ्राय 7 दङ आरो जोंनि बेंटल अगुरि निफ्राय 3 लकेल मानसि दंखायो। बे गल्डेन लिंगुरखौ बिसोरो बेंगल फारसे लांबाय थानो नागिरदोंमोन दा हयथ' बिसोरो बांलादेश बारहोगौमोन जानांगौ खारन माने कि इन्टारनेशनेल मार्केटाव बिसोरो बांसिन दाम मोनो
गुबुन गुबुन माने माबायाव बिसोरो इउज खालामो इन्टारनेशनेल माने बेबादि ब्लेक मार्केट दङ दा बेफोराव लांनायनि बिसोरो हयथ' सेस्था खालामदोंमोन जेबो भिजा बा पासपर्ट बिदि गैया बियो इलिगेलि माने इन्डियायाव एन्ट्रि खालामदों दा बियो इलिगेल एन्ट्रि खालामनायानो बियो मोनसे गिदिर दायखा आरो बियो हाबनानै बेबादि वाइल्ड लाइफ इलिगेल ट्राफिकिं खालामनायाव बियो इनभल्भ दङ बियो मोनसे नन बेलेबल मोनसे कगनिजेबल माने अफेन्स निस्सय बेजों माने लोब्बा थानाय माखासे माबा थानो हागौ दा बेखौ जोङो नायबिजिरगासिनो दं दा बिसोर गोबाव सम माने माफा माफा हमनानै बबेबा जायगायाव जमा खालामदोंमोन जानांगौ दा बिसोरो आदार मोनजाया मा मोनजाया ओमफ्राय बिसोरो मनायाव खाथेनानै माबानानै लानानै फैदोंमोन दा बेखौ जोङो माने लगे लगे बे बिसोरथ' हां मोना जायोना साफकेसन जायो दा बेखौ माने रिलिफ होनो थाखाय जोङो जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय पिन्ज्रा लाबोनानै जोङो पिन्ज्रायाव हगारनानै दोननाय जादों दा पिन्ज्रायाव दोननानैनो जोङो बिसोरनो डक्टर जोंनाव दङ भेटेनारि डक्टर दावहारु डक्टर प्रभात सानैखौबो जोङो लिंहरनानै बिथांमोनखौ मेडिकेल केयार होनो थाखाय जोङो खावलायदों बे गल्डेन लिंगुरा बै उल्टापानि सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि उल्टापानि एरियानिफ्राय हमनाय बेखौ हमनानै आयना बाजाराव जमा खालामदों बिसोरो आयना बाजारनिफ्राय बिसोरो ओरै थुक्राझार साइडजों लाबोनानै खासिक'त्राजों ओंखारदोंमोन बिसोरो दा बे ओंखारनाय टाइमावनो हाइरडआव बिथांमोनखौ हमनो मोन्दों आरोखि बे जाथाया जोंनि जायगायाव खोब गोदान फार्स्ट এতিয়া আমি হেল্থ চেকআপ কাম চেকচিং কৰা হ'ল আমি কেইটা মেল কেইটা ফিমেল এইটো আমি কৰিলোঁ আমি এডাল্ট মেল আমাৰ 3টা আছে আৰু এডাল্ট ফিমেল 3টা তাৰপিছত এই সাব এডাল্ট এই জুফিনাইল ফিমেল এটা আৰু যিটো মৰিছে এইটো ফিমেল এডাল্ট এটা বাকি আমি চালোঁ এতিয়া আমি ধৰি লওক ফুড অফাৰ কৰিলোঁ অলপ খাইছে আৰু অলপ ডিহাইড্ৰেশ্যন আছে কাৰণ ইহঁতে মানে যিমানখিনি পাব লাগে হয়তোবা 3-4 দিন ধৰি ইহঁতক কেপটিভত ৰাখিছে ৰাতিৰ ভিতৰত বেগত ৰাখিছে এইটো অলপ সাফকেশ্যন এটাটোতো সাফকেশ্যন হৈ মৰিছে তাৰমানে এইটো যিটো আলুৰ বেগত আনিছে কিন্তু বাকীকেইটা এনে হেল্থ এভাৰেজ আছে এতিয়া আমি এক্সামিন কৰি আৰু ৰিলিজিবল কেনেকৈ কি কৰা হয় প্ৰচিডিউৰটো কৰি আছোঁ এইটো আমি জেনেৰেলি সিহঁতৰ এটা মানে হেবিটেট থাকে য'ত পৰা পিক আপ কৰা হৈছে সেইখিনি এৰিয়াতে এইটো মানে দিব লাগিব কাৰণ সিহঁতৰ ফেমিলি তাতে আৰু তাৰ ৰৈ আহিব পাৰে সিহঁতৰ ফেমিলি তাতে 2-এটা থাকিব পাৰে সেইকাৰণে আমি সেইটো জাগাতে নিব লাগিব তাৰমানে এতিয়া আমি ডিটেইলছ আমি একজেক্ট লোকেশ্যনটো ক'ৰ পৰা উঠাইছে আমি এতিয়ালৈকে লোৱা নাই এতিয়া আমি অলপ পিছত পুছি লোৱা হ'ব এনক্ৰছ এৰিয়াটো আছে বাকী ছাইডতো এনক্ৰছ এৰিয়া আছে এতিয়াতো সেই এনক্ৰছ এৰিয়াটো আমাৰ এই গল্ডেন লিংগুৰবিলাক মানে তাতে থাকে এতিয়া সেইখিনি এৰিয়াৰ পৰা পিক আপ কৰিব পাৰে যাওঁ এতিয়া কোৱামতে এতিয়াতো সিহঁতৰ হেবিটেট হিচাপে থাকিব কিন্তু সুৰক্ষিতটো এতিয়া অলপ আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা অলপ চাব লাগিব আৰু এতিয়া অলপ কনচিয়াছ হ'ব লাগিব